गोजोननाय थाबाय मान बावनायखौ आजावनायनि थाखाय गोजोननाय थाबाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांनिसिम आरो मान बावनाय बिथांनिसिम गोजोननाय थाबाय दायो गावबा गाव जायगायाव जिरायहैनो हासिगोन दिनै बे पाटगाव आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे ओनसोलनि बर' बिजोंजों HSLC आनजादखौ जाय बिथांमोनहा बांसिन नम्बर मोनदों आरो सेथि थाखोआव उथ्रिसारदों बिथांमोननि टप 10 आरो लोगोसे फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरखौ बिथांमोनहा बरायदों। जोबोद मोजां हाबाफारि गार्जेन्स फोरोंगिरि दिथागिरि दैदेनगिरि फरायसा बिथांमोन गोबां नुजाफैदों। दा जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ गामि गामि लानायनि मोनसे थांखि दं जाहोन दं। बेनो जाहैबाय मा जोङो जुदि बर' हारि बा बर' समाजखौ जुदि जोङो थारैनो मोनसे गोख्रों लामाजों दैदेनलांनांगौब्ला जोंनि इयुन जेनेरेसनखौ जों मोनसे थुलुंगा एबा मोजां डिरेक्सनजों जों लांनांगौ मोनसे राइट डिरेक्सनजों बिथांमोनखौ जोङो दैदेनलांनांगौ। दा बेवहायनो बिथांमोनखौ थुलुंगा होनायानो बिराद गिदिर बाथ्रा जे नोंथांमोनहा सम गारनानै खस्थ' खालामनानै दिनै बे पजिशनखौ मोनफैबाय। बेजों लोगोसे जिउनि नेक्स्ट थांना थानांगौनि बा फरायलांनांगौनि लामाया मा चेलेन्जेसफोर फैनो हागौ बेखौ जुदि गोरों गोराफ्रा एसे बुंनानै होआब्ला बिथांमोनहा आन्दायहैनोबो हागौ। दा बे बिथिंजोंनो बिथांमोनहा बे हाबाफारिखौ खुंदों बे थांखिखौ लानानैनो आरो बेवहाय जोंबो बेफोरखौ थांखिनानैनो खोथाखौ बुंदों। फरायसा बिथांमोनखौ थुलुंगा होदों आरो जोंनि एक्सपिरियेन्सखौ जों शेयार खालामदों जे हायार स्टाडिज खालामहैनो थाङोब्ला मा चेलेन्जेस नोंथांमोनहा फेस जागोन बा माबायदि थांखिखौ लानांगौ आरो बेनि अनगायैबो लाइफ स्किल्स सफ्ट स्किल्स आरो जिउनि माखासे सिन्थाधारा साननाय हनाय बेखौ जों माबायदि फोजौलांनांगौ मुलुगजों जों माबायदि खाब जानांगौ बेफोर गोबां बाथ्राखौनो जोङो दिनै सावरायदों बेवहाय। बेखौनो आथिखालाव गोबां फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै फरायनाय दंसै। आथिखालाव माखासे स्किल गैयिनि थाखाय गोबां गोग्लैसोनाबो थानायखौ नुनो मोनो। बे बिथिङाव मा बुंगोन सार? राइट नोंथाङा सैथो बाथ्राखौनो बुंदों। दा दानि जुगाव क्वालिफिकेसनाथ' गोबाङानो दं क्वालिफाइड मोजां पार्सेन्टेज मोननायबो गोबां दं। दा बे जोङो दिनै खालि जोंनि साख्रि बाख्रिखौ जुदि न' उसुङावनो एबा अबेबा मोनसे स्टेटनि गेजेरावनो साख्रि मोननो लुबैबाथ' बे जानाय नङा। आंनो बेखौनो नांथारगौ होनबाथ' जानाय नङा। जों एसे फ्लेक्सिबल जानांसिगोन। जों माने माल्टि स्किलबो जानांगोन। मोनसेनि अनगायैबो गोबां स्किल थादेरनाय जानांगोन। अब्ला जोंनाव अपसन्सआ बांसिन फैयो। जों जेसेबांनो मोनसेल' स्किल गोनां मानसि जागोन जेसेबांनो जोङो रिजिड जागोन जोङो मुलुगाव ओंखारलांनो हानाय नङा। नाथाय मुलुगा बिराद गुवारखा ग्लबेलाइजेसननि खोथा फैबाय नालाय नोङो बे सारा पृथिबिनिनो नों सिटिजेन। बे पृथिबियाव नोंहा जायहा स्किल दङ जिखुनु बिथिङाव जायहा स्किल दं बे पृथिबियाव नागिर। गिबियावनो पाटगाव दख'र दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरदों। दिनै पाटगाव दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा नैबे बेन्दोङाव थानाय गासै टप 10 हिसाबै जोङो सेवाजों खुंजानाय 2024 मायथाइयाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय जोंनि फरायसाफोरखौ मान बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो आसा खालामो जे दख'रा नैबे बेन्दोङाव थानाय साफ्रोमबो टप 10आव जेनाखि सायख'जानाय फरायसाफ्रा जाहाथे अबंलावरिनि अननायाव फैगौ जेनाखि समफ्राव बिथांमोना बांसिन खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानांगौनि थाखाय जाहाथे मोजांथारै उननि थाखोफोरखौ नाजालाङो पास खालामनो हायो बेखौ जों दख'र आफादा मिजिंथियो। लोगोसे दिनै पाटगाव दख'र दुलाराय बर' फरायसाफोरा गुबुन बोसोरफोरनिफ्राय रुजुनानै नायोब्ला एबारनि जेनाखि बोसोराव बर' बिजोंजों फरायनानै जेनाखि मेट्रिक पास जानाय बिनि जेनाखि हार बियो साबसिनखौ जों बुंनांगोन आरो जोङो
दख'र आफादनि बिन्दोआव जोङो रिसार्च खालामनानै नुदों जे सार्भे खालामनानै जों मोननो हादों जे दख'रानि बेन्दोङाव थानाय जेनाखि बर' बिजोंजों फरायनाय जेनाखि फरायसाफ्रा माखासे बर' बिजोंजों फरायनानै दिनै मेडिकेल लाइनाव इन्जिनियार लाइनाव जेनाखि फरायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो फैगौ समफ्राव जाहाथे बै फंबाय बिनानावमोनहा जे साक्सेस जाखांनानै फैयोब्ला निश्चय जोंनि ओनसोलनि जेनाखि लाइमोनफ्रा जाहाथे बेनिख्रुइ बांसिन जाहाथे नाजानानै इन्जिनियारानो जा एबा मेडिकेल लाइनावनो जा जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय गोबांथार जेनाखि फरायसाफ्रा फरायनायनि जेनाखि सुबिदा बे सुबिदाखौ लानो हायो आरो बिथांमोननि जेनाखि नाजानायनि गेजेरजों जेब्ला बिथांमोनहा साक्सेस जानानै फैगोन निश्चय जोंनि ओनसोलनि जेनाखि जौगानायनि थाखाय बिथांमोनहाबो जाहाथे खामानि मावगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। दिनै दख'र आफादा हांख्रायनाय बायदियै दिनैनि जेनाखि टप 10 जेनाखि फरायसाफोरखौ जेनाखि मान बावनाय बर' बिजोंजों फरायनानै जेनाखि सेवाजों खुंजानाय 2024 मायथाइनि जेनाखि हाबाफारि बायदि दख'र आफादा दिनै मान बावनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे लेखा जोङो दिनै गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों क'क्राझाराव थानाय जेनाखि CITनि सासे एस'सियेट प्रफेसार डक्टर बिहुं ब्रह्म सारखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार खाम्फा बसुमतारियाबो दिनैनि जेनाखि मेल बेखेवनानै दिनैनि हाबाफारिखौ जागायना होदों। दा बिथांमोननि जेनाखि बिबुंथिखौ जोंनि जेनाखि फरायसाफ्रा जेनाखि खोनासंनानै जे फैबाय थानाय समाव जे जों माबायदि मटिभेट जानांगौ एबा माबायदि नाजायोब्ला दि जिउआव जाफुंसार जानो हायो बैफोरखौ नोजोर बोनानै जे आलासि बिथांमोनहा जेनाखि गावसिनि बिबुंथि गेजेरजों जेनाखि फोरमायलांबाय निस्सय फरायसाफ्रा बेखौ गोसोआव लानानै फैबाय थानाय जेनाखि उननि थाखोफ्राव बेनिफ्राय बांसिन खस्थ' खालामनानै गावखौ जाफुंसार जानायाव बिथांमोना नाजालांगोन बेखौ जोंहा दख'र आफाद हिसाबै मिजिंथिनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।